ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा सासे प्रकाश नार्जारिनि फंबाय दङ प्रबिन नार्जारि बिथाङा बिराद खस्थ' खालामनानै केमेरा खेबो मालाबा जिबो जायो मालाबा सुहा जायो बिथाङा बिदि दुखुखौ सहायनानैबाबो दिनैसिम दङ ओमफ्राय जोंहा प्रबिन फंबायखौबो जों गांसे आर'नाइजों बरायनानै लायो बेनि नामानो जाहैबाय प्रबिन नार्जारि बिथाङा थांनानै खामानि मावो अननानै प्लिज आखाइ खबनानै बराय आंनि भिडिअ माखासे एडिट खालामनाय आरो लोगोसे आंनि भिडिअ केमेरा खेबनाय आरो लोगोसे आं आंनि फंबायखौ लेंहरनो खावलाय बेवहाय धनन्जय रामसियारि धनन्जय रामसियारि बिथाङानो नैबे धनन्जय रामसियारि आंनि फंबाय आंनि थाफायो बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायो आरो लोगोसे गथ'आ गोबां मोजां स्टुडेन्ट आरो लोगोसे गोबां मोजां रेंकिं लागासिनो दङ स' बिथाङा दिनै मदद खालामबाय जोंनि जेसेबांखिनि बेयावहाय नोंथांमोना जिरायनो मोनदों स' बिथांमोननि खामानि मावनाय आरो लोगोसे बड' मिक्सार उदालगुरि लेजेन्ड प्रबिन नार्जारि दा मेहेर थेंक इउ स' माच एभरिवान मदद खालामनो थाखाय थेंक इउ आरो बर' जबिन फर्म जों जागायदिनि बयबो नोंथांमोना गावबा गाव प्रग्रामखौ लादो प्रग्राम सिडिउलखौ दा नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा बेनिखायनो प्रग्राम सिडिउलखौ नोंथांमोना गावबा गाव आखायावहाय फाइनलि लादो आरो बिनि गेजेराव जोङो बिदि सावरायलायनोसै Rimol, where are you, Rimol? So, let's start, guys. First of all, बिदिनो नङा दै बेवहाय बयखौबो मान होदों माखासे गोनांथार बड' इउटिउबार ससियेल मिडियानि सावरायनो गोनां माखासे टकिं पइन्ट सिम बे जाबाय मोनसे लाइजाम बयनिसिमबो बेखौ बयनिसिमबो हरजोबनो हायाखैबाबो ससियेल मिडियानि दारै जों हरदों आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोननिसिम गांसे आर'ज बिलाइ बे बयनिसिमबो थांदों आरो बिनि थाखायनो आं बेखौ फरायनानै खेबसे होफिनबावनि थांनाय बोसोरनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां इउटिउबार फेसबुक क्रिएटर ओंखारबाय एबा ओंखारगासिनो दङ जों PM सोदोब चेनेलनि जानानै आरो बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेशननि फाउन्डार आं श्री प्रकाश नार्जारिया गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासि हरग्रोबाय लोगोफोर PM सोदोब चेनेल आरो बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेशननि बानजायनायाव आरो लोगोसे अल बड' इउटिउबार जिखिनि बानजायनायावहाय इउटिउब एन्ड फेसबुक क्रिएटरफोरनि थाखाय मोनसे जरखा हाबाफारिखौ खुंनो आखायाव लानाय जादों बेनिखायनो खावलायहरनाय जायोदि मख'नाय खालाराव नुजाथि फैना इउटिउब आरो फेसबुक क्रिएटर खुंनो लानाय हाबाफारियाव नुजाथि फैना हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय गोसो गोरबोजों PM सोदोब चेनेलनि बिगोमा बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेशन फाउन्डार श्री प्रकाश नार्जारिया खर' गंगायै हांख्राय हरबाय होननानै बे समावहाय आं नोंथांनियाव भिडिअ खालामनानै हांख्राय हरदोंमोन आरोना बे जाबाय मिलन हटेल होनोब्ला बेवहाय रङियावहाय मोनसे ओंखारबावो बेनिखायनो बेवहाय लिरनांगौ मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट आरो खमा होनानै रङिया बे जाबाय MC काकाति फिलिं सेन्टार नैबे पेट्रल पाम्प दङ बेनि खाथियाव आरोना ओमफ्राय बे जाबाय जोंनि बड' इउटिउबार मिटनि जि 2022 नि थांखि जे बेवहाय बयबो ज' खौसेथि जालायनानै जों गावजों गाव एसेबां समसिम भिडिअ बानायबाय आरो लोगोसे क्रिएटर ओंखारबाय लेट्स गेट टुगेदार नङा होमबा लेट्स गेट टुगेदार मोखांजों रायलायलायनि मानोथो थावराव जावला जौसि खालामबाय थानो गोजानाव थानानै नङा होमबा ज' जालायदिनि आरो रायलायदिनि मोखां मोखां थालायनानै गोबा खबलायलायदिनि नङा होमबा आरो बिनि गेजेराव जोङो गाव
गावजों गाव लोगो जालायनानै जाहाथे बुजिलायनायनि जाहाथे जों सरखारखौ बा जों दाबि खालामनो हायो जों गावजों गाव इउटुबार दावराव खालामालासिनो जों सरखारखौ दाबि खालामनो हायो बे थांखिखौ जों लानायनि बे हाबाफारिखौ लानाय जादों स' बेवहाय दङ YouTube Education Sector Science and Technology, YouTube Creator Profile, YouTube and Facebook Controversy, Promise to Good YouTuber Friends, Independent YouTube, Content, YouTuber Respect, Everybody Not YouTuber, Explorer Not Effective YouTuber, Democracy Rights and Content YouTuber, Future YouTuber, Stop Controversy, Copyright Video Upload YouTuber, Video Record Content, so we need to entertainment lagar, I will either only for last space. So first, YouTube Education Chapter. YouTube Education Chapter is how I just how I got this how I need to for you. Boy Kubang, Yohai, Zirena, Zikini, Zogafu, YouTuber, Zere meeting, can see Franjol, Mayor, and Bidamango, Arimol, Entertainment Wall, Bidamango, Nagosel, Collegan, Bidamanago, Poinko. 1 minute, 2 minutes indicator of Bidamanazade, they go expect Zan past the white starting over meeting as I call colleague only concentrate my point of view like mana biko YouTube is